हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू दा चैनल राजाखौ यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बराय हरजोबनो थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा नोंथांमोना आंनि दारिखौ नायनानै सोरबा सोरबा हयथ' मिनिनो हागौ मानसिया राजा खुंगुर नंमारगोन ना नंमारा बिदि साननो हागौ आंना आगोल लाजिनो ओंखारगासिनो दं ओमफ्राय बेनि थाखायनो ओरै ससमा हौवा बिराद लाजिनो ओंखारो ओंखायनो आङो दिनै ससमा हमनानै भिडिअ बानायबाय दा फैदो दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव एसे लेट जाबाय बेलासिद्रायबाय दा नोंथांमोना सानडे कमेन्ट्स बक्सआव मारै जायो मिथिखागौ दा सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांनि कुइसना पिकआप खालामजानो थाखाय नोंथांनि कुइसना इउनिक जानांगौ बेनिफ्राय बांसिन नोंनि एक नाम्बार खोथाया जाहैबाय मा देब' नागिरिजों लिरनाय जानांगौ ओमफ्राय कुइसना जाहैबाय सिगाङाव जायनाखि सोंखानाय कुइसन बेखौ जुदि सावले जले कुइसन खालामा बेखौ एक्सेप्ट खालामनाय जाया इउनिक जानांगौ जाय कुइसनफोरा दावराव खालामो मानसिफोरखौ बेबायदि कुइसना रेजेक्ट जायो माखासे मोनफा मोननै मोजां कुइसनफोरावल' बाहाय सेलेक्ट जायो आं एबारनिफ्राय मोनसे बेखौनो इनफर्म खालामनो नागिरदों एभ्रि उइकआव सानडे कमेन्ट्स बक्सआव 10थासिमल' कुइसन पिकआप खालामगोन दा बाहाय कुइसनफोरा इउनिक जानांगौ बेखौ खिथाखाबाय आगोलनि सिगाङाव जायनाखि सोंनाय बेनि कुइसन होखानाय बेयो रिपिट जाफिननाय नङा ओमफ्राय कुइसना जाहैबाय मोनसे बर' रावजों लिरनाय जानांगौ देब'नागिरिजों बेनो ओमफ्राय गासिबो कुइसनखौ एक्सपेक्ट खालामनाङा नोंथांमोना मानो होनबा टाइमनि खोथा थायो सानडे कमेन्ट्स बक्सआव फैदो जाय कुइसनखौ पिकआप खालाम नोंथांमोना गाज्रि मोना होननानै आं मिजिंथिबाय दा अरायथा बर'आ बुंदों आदा मोनसे मबाइल नाम्बारखौनो मोननै मोनथाम बेंक एकाउन्ट खुलिनायाव होयोबा मानो गुगोल पे एकाउन्ट खुलिनो हाया आदा अननानै खोन्थालाय बै गुगोल पे एकाउन्टआव बै मोनसे नाम्बारजों एक्टिभेट जायोबा बै माने भेरिफाइड खालामग्रोनांगौ जायो खिन्थु नों आलदा फनाव इउज खालामफिननो हायो खिन्थु बै सिमखौ मा होनोमोनलाय सिमजों भेरिफाइड फनजों भेरिफाइड खालामफिननो नागिरो नालाय दा बिनि थाखायनो बैयाव आलदा सिमबा माबानो नागिरा खिन्थु नोङो दस्रा फनाव खालामनो हायो ओमफ्राय बिनिफ्राय भेरिफिकेसन थांफिनबाय थायो आरो बेयाव नोंनि फन जानाखि नाम्बाराव बाहाय फनजों बै एप्लिकेसनजों मोनसे फनावनो दंना गैया बेखौ चेक खालामनो थाखाय बै माबानिफ्राय बिदि फैबाय थायो ओमफ्राय दाना मा होनदों फंबाया बेंक एकाउन्टआव मबाइल नाम्बारखौ माबोरै सोलायगोन नोंनि बेंक एकाउन्टआव मबाइल नाम्बारखौ सोलायनो थाखाय नोङो जास्ट बेंकआव थांनानै नों मोनसे फर्म मोनखायो बाहाय फर्मआव नों फिलआप खालामनानै होफिनबानो जायो ओमफ्राय नों बाहाय जेबो एप्लिकेसन होनांलाया ओमफ्राय अनसु मुसाहारिया बुंदों आदा आंनि मोनसे कुइसन दुस्थ' मोसौखौ मायाव खाना लाखिनो होयो दुस्थ' मोसौखौ नाथाराव खानानै लाखिनो हायो कुइसना जोबोर इन्टारेस्टिं ओमफ्राय नोंथांनो कुइसन खालामफिननो सानबावबाय बे फंबायनावनो मा बुंदोंमोन अनसु मुसाहारिनाव दुस्थ' गथ'खौलाय मा खालामनानै माने दसे रबहोनो हायो दुस्थ' गथ'खौ नोंथ' दुस्थ' मोसौखौ बुंबाय ना दाना नोंनाव सोंनाया जाबाय दुस्थ' उन्दैखौ मा खालामनानै सदबनो हायो आदा आं सासे साइन्स टिचार जानो सानदोंमोन माथो आंखौ न'खरनि मानसिफ्रा हेंथासो होयो मा खालामनो आदा टिचार जाहोनो बायो दा बियो नोंसिनि न'खरनि खोथा सानबाय खिन्थु नों नोंनि गोसोखौ सन्थुस्ट खालामनोबा रावनिबो खोथाखौ खोनासंनो नाङा नोंखौसो नायग्रोनांगौ आरो नों अबेयाव इलिजिबिलिटि नों अबेयाव बांसिन नों पावारफुल दं अबे खामानिखौ नों बांसिन मावनो हायो बेफोर खामानिखौसो मावनांगौ दा नोंनि फेमिलिया जेन'बा नों मा मावनो हायो मावनो हाया बेखौ मिन्थिया नों जुदि नोंसिनि फेमिलिनि जबरदस्तिखौ मावसोमोबा नों जुदि बबेबा फिल्डआव नों जुदि नों मोजां मोनै खामानिखौ मावसोमोबा साक्सेसफुल जाहैयो आरो नों गाव मा मोजां मोनो ओमफ्राय नों माखौ रोंगौ नों अबे बेकग्राउन्डआव बांसिन खामानि मावनो हायो अबे बेकग्राउन्डआ नोंनि थाखाय गोरलैसिन बे खामानिखौसो जों मावनांगौ दा बेनो आरो दा प्रबित ब्रह्मआ बुंदों थांनाय बारनि कमेन्ट्स बक्सआव आं नेनानै दंमोन नोंथांनि कुइसना जाहैबाय 2020 नि मेट्रिक आरो ओइचएसनि रिजाल्टखौ माला होगोन जेब्लाखि होगोन नोंथांमोना इनफर्म खालामगोन दाथ' नों बन्द'सो दा बैफोरो जेबो जाथ'वाखै दा जेब्लाखि उनावहाय सफैगोन आं नोंथांनो खबर हरगोन दा समर नार्जारिया बुंदों आर'ग्या सेतु एपनि बागै मोजाङै मिथिनो हागोन नामा बेनि थाखाय एक्सट्रा भिडिअ लाबोनो दाख्लै सानदोंमोन आं ओमफ्राय बानानै खालामाखै आं बे एप्लिकेसननि सायावहाय दा बे एप्लिकेसना जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय बानायनाय आर'ग्या सेतु एप जायनाखि कर'ना भाइरासखौ ट्रेकिं खालामो दा बेनि मोनसे सिम्पल एग्जाम्पला बेनो नैबे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायबाय मुझे कोरोना से कितना खतरा है कोरोना से डरो ना सीधे आरोग्य सेतु पर चले आओ ना अगर आपके आसपास कोई कोरोना संक्रमित व्यक्ति है तो तुरंत ही आपको अलर्ट मिल जाएगा नहीं है तो टेंशन मत करो ना कोरोना का एक्यूरेट ट्रैकिंग करता है ये ऐप दा बाहाय नोङो माखासे फर्म फिलआप नों डाउनलड खालामखानाय उनावहाय नों माखासे फिलआप खालामनांगौ जायो दा फिलआप खालामनानै नों अबे बोसोरनि हौवा ना हिन्जाव नों दाख्लै फरेन कान्ट्रिफोराव बेरायदोंमोन नामा दा बेयो जास्ट मोनसे जेनेबा ब्लुटुथखौ अन खालामनानै थाबाय थागोन बेखौ जुदि इउज खालामोबा ओमफ्राय नोंनि खाथियाव सोरबा जुदि कर'ना भाइरास पेसेन्ट फैयोबा नोंनाव मोनसे एलार्म जाफैगोन आरो नैबे भिडिअआनो बेनो
उनावहाय आं नोंथांमोना जुदि बेनि सायाव नोंथांमोना डिटेल्स मिन्थिबावनोबा आं बेनि सायाव एक्सट्रा भिडिअ लाबोगोन अमृत बर'आ बुंदों आंनि मोनसे सोंनाय नापित खानाय सिननाय दखान होबा माबायदि जागोन नेक्स्ट सानडेआव आसा खालामबाय अमृत बर' बे नोंथांनि जा मावनो सानदों बेयो जोबोर मोजां मानो होनबा दा जोंनि एरियायाव माने अल इण्डियायावनो बांसिन मानसिफ्रा मावो मा होनोमोनलाय बिहारिफोरासो बांसिन मा होनो बार दखानखौ खुलियो दा जोंनि गेजेराव ओरै गुवाहाटिफोरावबो अनेक मा होनोमोनलाय ट्राइबेल मानसिफोर मावो सोरबा एसामिस बेंगलि अनेक बिसोरो मा होनोमोनलाय नापितनि खामानि मावो दा बांसिनानो बिहारिफोर जायो दा जोंनि गेजेरावथ' इउनिक दा बेफोर खामानिखौ सोरबा खिन्थु फोथायनाय दं बर'फ्रा बिदि खालामा माया होननानै एकदम अन्धबिश्वास माखासे फोथायनाय दं आरो बेबायदि खानाय सिननानै जाया माया बेबायदि दा खिन्थु बेबायदि खालामनानै जेबो लाब गैया दानि बाजाराव नों ओंखाम जानांगौआथ' बिदि जेबो खोथा गैया ओमफ्राय नों बे खामानिया जोबोर मोजां दा जोंनि बर'फोरनियाव रावबो बिदिखौ मावानो बबेबा जायगायाव साफा सानै मावो बेबायदि मा होनोमोनलाय नापितनि खामानिखौ दा जुदि नों जोंनि बर' एरियायावनो बिदि खालामनो हायोबा बांसिन बर' मानसियाथ' नोंनाव फैगोन एसे आलादा फेसिलिटि होदेरदो होमबानो नों अनेक डेभेलप ग्र' जानो हायो मानो होनबा जोंनि बर' मानसिफोरा बेबायदि फिल्डआव रावबो गैया दा नोंथांनि कुइसना जोबोर मोजां जाहाथे नोंनि बेखारनि खामानिखौबो नों सुफुंनो हाबाय आरो नों उनावहाय देरलांबाय थायोबा नों अनेक नापित दखान खालामनो हाबावो बाहाय नों उनावहाय नों माखासे मानसिफोरखौ नों मा होनोमोनलाय जब होनो हाबावगोन आरो बेबायदि फिसा खामानिफ्रायनो जों गिदिर जालांनो हायो बेफोरनो जोबोर मोजां नोंथांनि साननाया ओमफ्राय रमन बसुमतारिया बुंदों नोंनि गोदै गारांखौ आं बोरायजासिम खोनासंनो मोनगोन ना मोना मोनगोन रमन बसुमतारि दा सुरेश बसुमतारिया बुंदों हेल' ब्र बिटिआरआव इउपिपिएलआ देरहायोब्ला मिस्टार प्रमद बर' सारा इन्डास्ट्रि गायसननो फैनो हागोन ना हाया नोंथाङा मा सानो सुरेश बसुमतारि आं बेखौ जेबो बुंनो थांला माखासे खोथाफोरा माखासे पलिटिकेल एंगेलनि खोथाखौ आं बाहाय सावरायनाय जाया बारा दा ओरैनो जास्ट आंनिफ्रायबो आं बुंगोन जानाखि बिटिआरनि एग्रिमेन्टआव माखासे इन्डास्ट्रि गायसननाय जायगाबो दं नाम दंखायो जोंनि एरियायावबो मोनसे दङ माखासे फिसा इन्डास्ट्रि बेनि माखासे नों एग्रिमेन्ट खालामखानाय एग्रिमेन्टआव लिरखानाय रोखा दंखायो दा बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौआ जोंनि जायनाखि उनावहाय जायनाखि दैदेनगिरि बिसोरनि बिबान दा सोरबा जाय मानसि फैयाथों मानो दा बिसोरखौ आं आसा खालामबाय आरो आं बेखौल' थांखिनानै बुङा जाय मानसि फैया मानो जायनाखि बिटिआरनि एजुकेटिभ चिफ जाया मानो जाहाथे जोंनि बेफोरखौ गायसनजोबनो हागोन जायनाखि बिटिआर सुक्तियाव जायनाखि लिरनाय दं बेफोरखौ मोजां गासैखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनो हागोन होननानै आं बिथांमोननि सायावहाय आसा थाबाय दा बड' भिलेज ब्लगआ बुंदों आदा साबसक्राइबार लाबोनो थाखाय मा खालामनांगौ लोगोसे माखासे बर' सुबुंफ्रा मानो सापर्ट होआ अन्नानै एसे फर्मुला खिन्थाहरदो बे फर्मुलाया नोंथांमोन बेखौ खुला खुलि रायलायबाबो नोंथांमोना बुजिजोबनाय नङा बबेबा खोथाफोरखौ माखासे बुस्थुफोरखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन आरो मानसिफोरखौ फल' खालामनांगोन ओमफ्राय नोङो बेखौ बाहाय बुंबाबो नोंथांमोना बुजिजोबनाय नङा माने जास्ट मोनसे मेन खोथाया जाबाय मा ट्रेन्डिं टपिकफोरखौ थाब माबानांगौ ओमफ्राय बेफोरनो बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जाहोनो नाजानांगौ बेफोरनो मेन सिक्रेट बाथ्राफोरा ओमफ्राय जेनुइन जानांगौ सैथो खोथाखौ खोन्थानांगौ ओमफ्राय नों जेरै दं एरै थानांगौ बेफोरनो सिम्पोल मनजिल ब्रह्मआ बुंदों आदा न'खराव मोजाङैनो दंना जोंनि न'खराव मोजाङैनो दं मनजिल ब्रह्म आरो नोंथांनि न'खराव माबायदि दं बेखौ आङो नोंथांनियाव सोंफिनबावबाय अननानै नोंथाङा खोन्थादो गोबां मानसिफोरानो आंथ' नोंथांमोनखौ माबोरै दं होननानै सोङो बांसिन मानसिफोरा आदा माबोरै दं होननानै आंखौ कुइसनखौनो खालामा उन्दैबाबो गिदिराव दा आंखौ आदासो होनग्रा जाबाय एकदम आंनिफ्राय देरसिन बोरायबाबो आदासो होनबाय बुजिनो मोनला नारायण बसुमतारी बुंदों आदा आंना मोजां मोननाया ब्रेकआप खालामबाय आं दा मा खालामनाया मोजां ब्रेकआप खालामबाय नालाय जोब्बाय फंबाय जुदि दुखु जादोंबाबो बावदो गोदान लानो नाजादो बेनो सिम्पोल ओमफ्राय बैरब बर'आ बुंदों 82.3K मानि मा बुंनाय जायो बै नोंनो बैरब बर' K मानि 1000 ओमफ्राय नों बै 82.3K मानि 82,300 बे आरो नों साबसक्राइबारखौ बुंदों जानो हागौ दा आंनाव 1 लाख माने 100K साबसक्राइबार जाहां जाबाय नोंथांमोना थाबैनो साबसक्राइबारखौ कमप्लिट खालामनानै होदो शेयार खालामनानै जाहाथे आं 1 लाख साबसक्राइबारखौ थाबैनो कमप्लिट जानो हायो ओमफ्राय नेभार गिभ आपआ बुंदों आदानि केरियारा मा प्लिज आंनि केरियारथ' अनेक गिदिर दंमोन ओमफ्राय नायनाय उनावहाय मा जाफुंनो हायो आंबो दा नोंथांमोन बायदि स्टुडेन्टसो आंबो फरायगासिनोसो ओमफ्राय जोबां जाबाय आरोना आंबो स्टुडेन्टसो जेब्लाखि आङो मास्टार्स डिग्रिखौ कमप्लिट खालामजोबो बेनिफ्राय आं माखासे थांखि लादों प्लेनिं लादों नायनाय उनावहाय मा जायो दा रैसुमै बरगयारि बुंदों ब्रादार आइ एम साबसक्राइबार आंनिफ्राय मोनसे कुइसन सोरबा सासे मानसिया केन्सार बेराम जायोब्ला खानायखौ मानो लान्दासिन जायो रैसुमै बरगयारि खानायखौ लान्दासिन जानो माने खानायानो गुखायो बांसिन केन्सार पेसेन्टफोरना दा आसा खालामो आं दिनैनि सानडे कमेन्ट्सखौ इसेबां माने बुरजा गोलाव लाबासै नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोन्दोंमोन लाइक खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ आं बायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों मिनिसिमोन बाय दारिखौ एसे मिनिट बा मिनिदो दे सोर मिनिदो